Praise the Lord, Hallelujah. गिबियाव जोंनि गोथां आफा इसोरखौ हामबायदों बियो जोंखौ बेबायदि मोजां मोनबाय आरो इसोरा जोंखौ बयखौबो गाहामै नेनायखायसो बेबायदि जों फोरबोनि बाथ्रा रायलायनो खाबु मोनबाय बेनिखायनो इसोरखौ हामबायदों आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय हरग्रोबाय लोगोसे बे समाव आं नोंथांमोन बयखौ बरायबाय आंनि बे इउट्युब चेनेलाव आङो सम सम गाहाम बाथ्राखौ होलांबाय थागोन दायो आङो लुकासनिफ्राय माखासे सिरि मोननायनि बाथ्राखौ नोंथांमोननिसिम बुंनो सानबाय मानोना आथिखालाव सिरि मोननानै थानायनि बिसय थाम-थिम जानानै थानायनि बिसय बोथोरा मा जागासिनो दङ गाव गावखौ नेफ्लायबाय थानायनि बिसय जोबनाय मुगाया खाथि जानायखाय बायदिसिना जाथायफोरा जोंनि गेजेराव फैगासिनो दं बेफोरनि सोमोन्दै जोङो मिथिनो बयबो मोनबाय आरो बे समाव आङो गाहाम बाथ्रानिफ्रायनो बुंगोन बेयाव लुकासनि 1:33निफ्राय आं 36सिम फरायगोन लुक चैप्टार 21 verse 34 to 36सिम आं फरायनि बेयाव बेबायदि बुंदों सिरि मोननानै थानो गोनां हेडिंआव दङ लोगोफोर मानि थाखाय सिरि मोननानै थानो गोनां होननानै जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंखो जोंनि थाखायलाय जों नायनि गाव गावखौ नेफ्लायबाय था नोंसोरनि गोसोफ्रा बहसफोराव जौ फेनायाव आरो गोथाङै थानायनि जिंगासिनायफोराव गिलिर जायै बादि आरो बि दिना दौलें बादि नोंसोरनि सायाव नुवा नुस्लाबा सफैयै बादिनो जोङो बयबो मानसि हिसाबै जिंगासिनाय एबा साननाय हनायफ्रा संसाराव थानाय हिसाबै सानो नाथाय जिसुआ बेबायदि बुंदों नोंसोरो गाव गावखौ नेफ्लायबाय था बहसफोर आरो जौ फेनायफ्रा जायैबायदि आरो गोथाङै थानायाव बांद्राय जिंगासिनानै इसोरनि बाथ्राफोरखौ बावगारलाङै बायदि आरो गासैबो बेबायदि थांना थानायाव इसोरा मानसिनि थांना थानायखौ बयनोबो होखादों मानसिनो जे नांगौ बियो बयनोबो होखानायखौ जों लानानै इसोरा जेखौ जोंनो होबाय बेखौ लानानै रंजानाय गाहाम संसाराव आथिखालाव जों नुबाय गोबां मानसिफ्रा थाखा फैसानि जिंगासिनायफोरजों धोन दौलत खामायनानै धोनि जानो हास्थायनायनि जिंगासिनायफोरजों दिनै गाबोनखौ सानना लाबानो उननि थाखाय गोबां धोन खामायनो थाखाय मानसिफ्रा धोनि जानो थाखाय थाखा फैसानि थाखाय बांद्राय जिंगासिनानै इसोरनि बोसोननिफ्राय गोजान जाना दङ बांद्राय मोननो लुबैनायनि थाखाय बांद्राय जिंगासिनानै धोनि जानो हास्थायनायजों थाखा फैसाखौ गोबां बुथुमनो लुबैनायजों लोगोसे गोबां मानसिफ्रा इसोरनि बोसोननिफ्राय गोजान जागासिनो दं सिरि मोननो हायै अबस्थायाव फैगासिनो दङ दा बेनिखायनो जों बेफोरखौ जोङो नायनानै जों साबधान जानाय लोगोफोर जोङो सिरि मोननानै गाव गावखौ नेफ्लायबाय थानि जोङो ख्रिस्ट' फैनायखौ लामा नायनि फोथायनायजों जों गोख्रों गसंथानि मानोना बोथोरा रावखौबो नेनानै थानायनि सम गैला बोथोरा रावखौबो एलाउड होनाय नंला बावैसोनि उनफ्राव दा जों जायफ्रानोखि सिरि मोनबाय दा जों जायफ्रानोखि थामथिम जाबाय बयनिबो थाखाय मोनसे जोबोद मोजां सम बे समा मानोना बोथोरा एसे उनफ्राव गसंथानो हायि मोनसे बोथोरफोर फैनो हागौ बेनिखायनो जोङो दा इसोरनि बाथ्राखौ नांगौ बायदि खोनानो मोनो नांगौ बायदि जों फरायनो मोनो नांगौ बायदि जोङो दा बुजिनो हानाय बयहाबो लोगो लालायनायफ्रा दङ हिसाबै जों सिरि मोननायाव आत्मिक जिउनि थुलुंगानाय इसोरनि बाथ्राखौ गावजों सोलोंलायनायफ्रा जोंहा दङ जों मुंबो जिंगासियालाबानो इसोरनि बाथ्राफ्राव ध्यान खालामनानै जों गावखौ इसोरनियाव दोननि जों मोजाङै आरज खालामनि गोसो सोलायनानै फोरबोनि बाथ्राखौ जों जर होनानै खोनासंनो गोसो होनि खोनासंनायजों इसोरनि बोरा फैयो आरो इसोरनि बोरजों जों बयबो धोरोमिया जीवन जापन खालामनो हागोन मानोना इसोरनि बाथ्रायासो जोंनि जिउनि गोथाङै थानायनि इसोरनि बाथ्रायासो जोंनि जिउखौ गोथाङै लाखियो मानसिया केवल जानाय एबा लोंनायजोंल' थांनानै थाया होननानै माथाइनि 4:4 बुंनाय दङ मानसिया केवल जानायजों लोंनायजोंल' थांनानै थाया इसोरनि बाथ्रा फंफ्रोमबो
बुंनाय इसोरनि रावफोरजोंसो जों मानसिया बयबो आत्मिक जिउआव जोंहा गोथाङै थायो। मोदोमा मोदोमनि थाखाय आरो जिउनि थाखाय इसोरनि बाथ्रा नांथारखागौ लोगोफोर। बेनिखायनो जोङो बे बोथोराव रावबो सैतानजों दौलेङाव फोनांजायै बायदि, रावबो सैताननि दौलेंफ्राव नांनानै पापाव गोग्लैयै बायदि, रावबो सैताननि दौलेंफोरजों फानजानानै नस्थ' जायै बायदि जिउआव जों बयबो सिरि मोननानै थानि। जेब्ला जों सिरि मोनबाय अब्ला बबे मोजां आरो बबे गाज्रि जों बयबो सिनायनो हागोन। नाथाय सिरि मोनाब्ला आत्मिक जिउआवहाय जोङो देरलाङाब्ला, जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रानि सायाव जों जेब्लायबो सोनाराब्ला, इसोरनि बाथ्राखौ ध्यान खालामाब्ला जोङो मोजां एबा गाज्रिखौ सिनायनो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो प्रभुआ जों बयखौबो गावनि गोथार जिउजों दैदेननो थाखाय जेब्लाबो इच्छा जायो। आरो जों एसे गाहायाव नायलांबावनि, बेयाव बेबायदि माबायदि बुंदों, नोंसोर लागारबो आरज खालामै खालामै जिउआव सिरि मोननानै था होनबावदों। बेफोर गासै जाफैगोनफोरनिफ्राय एरखेनो मा मा जाथायफोर जागोन, मा मा समस्याफोर फैगोन जों मिथिया, नाथाय समस्याया फैगोन। गासैखौबो जों देरहानानै जिसु फैनाय समा सब्ला जों जिसुजों लोगोसे थांफानो हानाय बायदि, आरो मानसिनि फिसा हौवानि फैफिननाय समाव जों बयबो जोंनि बे आत्माफ्रा जों गसंथानो हानाय बायदि संसार। खारन ओरैबायदि समस्या फैगोन, फोथायनानै जोङो धोरोमिया जिउ खाङाब्ला, जिउआव जों गोग्गोम फोथायाब्ला जों जिसुनि सिगाङाव गसंथानो हानाय नङा। बेनिखायनो दानो जों जेब्लायबो आरज खालामै खालामै जिउआव सिरिमोननानै थानायनि सम जाबाय। गासैबो खृष्टानफोरनि थाखाय मोनसे देरसिन सिरिमोननायनि सम, गोख्रोंसिन फोथायनायनि सम बे समा। नङाब्ला गोब्राब गोब्राब बोथोरा फैब्ला, सिरिमोननायनि सिगांनो गिथावथाव बोथोरा फैयोब्ला, नोंखौ लोगो मोनोब्ला नोङो थैनो गोनां जागोन, सैनांगोन। रावबो जेन पापाव थैयाजासे जों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों जोबनो गैयै गोथांखौ आवग्रिनो लोगोफोर। जोङो मिथिगौ बयबो जिउआवहाय पलनि बिजाबखौ जों नायनि, एफिसियायाव पलआ बुंनाय बाथ्राखौ गोसोखांनि। एफिसियानि 6:18 पदआव बुंदों। बेयाव माबायदि बुंदों जों बयबो मिथिगौ। लागार बिनायजों आरो खावलायनायजों लागारबो इसोरनिफ्राय हेफाजाब बि आरज खालाम, गोथार जिउआ जों बयखौबो दैदेननाय बायदि। जेब्ला जों गुरै जानानै आरज खालामगोन, इसोरनियाव थागोन, प्रार्थना खालामगोन, अब्लासो जोङो लागारबो आरज खालामब्लासो इसोरा जोंखौ गावनि गोथार जिउखौ हरनानै जोंखौ दैदेनगोन। गोथार जिउआव जोंखौ दैदेनगोन। जों आरज खालामाब्ला, गावनि थाखायबो आरज खालामाब्ला, गुबुननि थाखायबो आरज खालामाब्ला, आरो गावनि सिरि मोनाब्ला गोथार जिउआ नोंखौ माबोरै दैदेनगोन? खिन्थु नोंनि गोथार जिउजों दैदेनजानाया नोंनि इसोरजों सोमोन्दो थानायासो जागोन। जेब्ला नोङो गुरै जागोन, इसोरनि बाथ्रायाव नांथाबगोन, अब्लासो गोथार जिउआ नोंखौ दैदेनगोन। मानोना गोथार जिउआ जों बयखौबो दैदेननो हास्थायो। गोथार जिउआ जों बयनिबो थाखाय मोजां लामा दिन्थिग्रा, जोंखौ फोरोंग्रा, जोंखौ रैखा खालामग्रा, जोंखौ सोखाग्रा, जोंखौ बानजायग्रा, जोंखौ नेग्रा। गोथार जिउआ सोमोनांथाव खामानि मावग्रा जों बयनिबो थाखाय। जों बयबो जिउजों दैदेनजानि, लागारबो आरज खालामनि लोगोफोर। अब्लासो जों बे बुहुमनि जाथायफोरखौ, बुहुमनि आनजादफोरखौ, जेंनाफोरखौ, सैतानफोरखौ फेजेननानै जों जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव जों सहैनो हागोन। जोंनि न'खरफ्राव आरजनि गोनां जादों। जोंनि बेक्तिगत जिबनाव आरजनि जोबोद गोनां जादों। जों गावजों गाव बिसलायनि सासेया सासेनि थाखाय, गुबुनना गुबुन सासेनि थाखाय आरज खालामनायनि मोनसे सम फैबाय लोगोफोर। आरजआ केवल बेक्तिगतनि थाखायल' आरज खालामालाबानो गुबुनफोरनि थाखाय आरज खालामनांगौ। जों जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोनबाय आरो मोननैफोरनि थाखाय जों आरज खालामनांगौ। जों गावजों गाव सुंथालायनांगौ, मानोना बोथोरा गाज्रि। जों आरोबाव फरायनानै नायनो हायो। रमनि 8:5 बुंनाय दं, जायफ्रा मोदोमजों दैदेनजागोन बिसोरो थैगोन, जायफ्रा जिउजों दैदेनजागोन बिसोरो गोथांखौ मोनगोन आरो सान्ति जागोन बिसोरहा। जोङो दिनै जिउजों दैदेनजानि लोगोफोर, गोथार जिउजों जों दैदेनजानि।
अब्ला गोथार जिउआ जोंखौ जेब्लायबो गावनि बोरजों जोंखौ हेफाजाब खालामगोन, जोंखौ गासैयावबो हेफाजाब खालामगोन आरो गोथार जिउनि हेफाजाबजोंसो जों गासैयावबो खामानिखौ जों मावसारनो हागोन लोगोफोर। बेनिखायनो जों बयबो बे 2024आव बांसिन जों इसोरनि बोसोनाव जर होनि, बांसिन जों गावबागाव जिउखौ जों लुखांनो नाजानि, बांसिन जों गावबागाव गोसोआव इसोरनि अननायखौ नाजावनानै जों जिउनि लामाजों मोजाङै थाबायनि, जोंनि बे गोसोखौ जों फोरबोनो होनि, जोंनि बे गोसोखौ फोरबोनो होनि, जों जिउजों दैदेनजानि, आत्माजों परिपुर्ण जानि, आत्माजों परिपुर्ण जाब्लासो फोरबोआ जोंखौ जथेस्थ' जोंनि सायाव बोरखौ होगोन। आरो आङो बुंनो सानबावदों, जुदि जोङो बेबायदि जायाब्ला अब्ला जोंनि थाखाय बै समा हलायफोर जानो हागौ। रावनिबो थाखाय जाहाथे बै मुगाया, बै मोजां दिना रावनिबो थाखाय जों हलाय जाजासे मोजां जों बयनिबो थाखाय जिउआवहाय इसोरनि बोरा जे थानाय बायदि। आङो बेबायदि नोंथांमोननि थाखाय आरोबाव बुंनो सानबावदों, जों बयबो मिथिगौ, साफ्रोमबो फोथायारिफ्रा मिथिगौ, जिसुआ बुंदों जोंखौहाय माथाइनि 5नि जों 14आव फरायलाबोनो, नोंसोरनो संसारनि स्रां, हाजो सायाव लुजानाय नोगोरा जेरै रावनिबो नोजोराव थाखोमानो हाया, बयबो बेखौ नुयो, बेबायदिनो जोंनि ख्रिस्टियान जिबना हाजो सायाव लुजानाय नोगोरफोर बादि बयजोंबो जों नुसारजानाय जानो नाजानांगोन। जोंनि आखल आखुफ्रा, जोंनि फोथायनायफ्रा, जोंनि साननाय हनायफ्रा जेब्लायबो ख्रिस्ट'नि थाखाय जानांगोन, ख्रिस्ट'नि बादि जानांगोन आरो जोंनि स्राङा इसोरनि रावफ्रा जोंनि खुगानिफ्राय ओंखारनांगोन, जोंनि गोसोनिफ्राय मोजां मोजां गियानफ्रा ख्रिस्ट'नि गियानफ्रा ओंखारनांगोन आरो जों मोजांखौ साननो हाग्रा बेक्तिफोर जानो हाथारनांगोन। आरो बुंबावदों, रावबो बाथिखौ सावनानै दननि सिङाव जोबा, नाथाय गासानि सायावसो दोनो होननानै बुंदों। अब्ला जोंनि जिउआव जोङो सानना नायनि, जोंनि गोसोफ्रा बेबायदि मोजांखौ जों सिन्था खालामनानै साननानै फोथायनायजों ख्रिस्ट'नियाव जों गावबागाव जिबनखौ लुखांनो हाग्रा बेक्तिफोर जानि लोगोफोर। दायो लुकासनि बिजाबनिफ्राय आं नोंथांमोननिसिम जेखौ फरायबाय, फोरबोआ बेखौ नोंथांमोन बयनिबो सायाव थानानै बोरथोंसै। जों थाम थिम जानानै गाव जिबनखौ, गावबागाव न'खरखौ धोरोमिया न'खर खालामनानै जों ख्रिस्ट'नि फैनायखौ लामा नायनानै नेना थानो हानायनि बिसाबफोर जोंखौ खालामनोसै। जोबथारनायाव आं मोनसे बाथ्रा बुंना दोननो सानबाय, जि 1 करिन्थनि 3नि 16-17 बयनिबो थाखाय मोजांसिनथार मोनसे साननो गोनां। बे जाबाय, जोंनि गोसोआनो इसोरनि थाग्रा मन्दिर होननानै बुंदों आरो बे मन्दिराव दिनै फोरबोआ खामिनि थाखाय जोंनि थाखाय थामथि खालामबाय। गोथार जिउनि थाग्रा मन्दिरा जोंनि गोसोआनो, जिसुनि थाग्रा मन्दिरा न'आ जोंनि गोसोआनो। बेयाव बेबायदि बुंदों, नोंसोरनि गोसोआनो आंनि थाग्रा मन्दिर, बे मन्दिरखौ नोंसोरो जुदि आद्रि खालामोब्ला आंबो नोंसोरखौ आद्रि खालामगोन होननानै बुंदों। जोंनि गोसोआव जुदि इसोरनि बाथ्राया गैयाब्ला, जोंनि गोसोआव जुदि इसोरनि गोथार जिउनि बोसोना गैयाब्ला, जोंनि गोसोआव जुदि जिसुनि जे फोरोंनाय रावफ्रा गैयाब्ला, अब्ला जों माबोरैथो इसोरनि रायजोआव हाबगोन आरो जों माबोरैथो जों जिसुजों सोरगोआव सहैगोन। जिसुनि थाग्रा, गोथार जिउनि थाग्रा मन्दिरा नोंनि गोसोआनोब्ला, अब्ला बे गोसोआव जुदि इसोरनि बाथ्रायानो फंसेबो गैयाब्ला आरो अननाय गैयाब्ला, गुरै नङाब्ला, मोजां नङाब्ला, बेयाव माबोरै थानो? जों साधारन भाबै जों मानसिखौ नायनि, जों पापि मानसिफोरनो जोंनि थाग्रा रुमफ्रा मोजां नङाब्ला रावबो थाया। जोंनि रुमफ्रा मोजां साफा खालामब्लासो, मोजांब्लासो जोंनो थाग्रा रुमफ्राव थायो। जुदि रुमफ्रा जुदि लेथ्रा जायोब्ला रावबो जों गावबागाव रुमाव थाया, जोङो फोसाबनानैसो थायो। बिदिनो जिसु ख्रिस्ट'आबो, गोथार जिउआबो, आफा इसोराबो जों बयनिबो गोसोआव साफा खालामनायखौ हास्थायदों। इसोरनि बाथ्रा जों बयनिबो गोसोखौ साफा खालामगोन। इसोरनि गोथार जिउआ जों बयनिबो गोसोखौ सुस्रागोन। जिसुनि थैया जोंनि गासैनिबो पापफोरखौ सुस्रांनानै जोंखौ गोथार खालामनो नाजायो। मानोना जों बयनिबो थाखाय गोनांथार बाथ्राया जाहैबाय, जोंनि गोसोआनो ख्रिस्ट'नि मोदोम, ख्रिस्ट'नि थाग्रा मन्दिर। जोंनि मोदोमानो, जोंनि अन्तरावनो बियो थायो। जों बेखौ फोसाबना लानि। गाज्रि मैला पापआ जोंनि गोसोआव जेन रावनिबो गोसोआव जेन जायगा मोना। जों गोसो सोलायनि, जों मन पापिनि,
गोदान जिबन जानि, जों गोदान जोनोम जानि। मानोना बाइबेलाव जों बयबो मिथिगौ सासे निक'डिमा बियो गोदान जोनोम जानायनि बाथ्राखौ आन्दायदोंमोन। जिसुआ बुंदों नोंसोर गोदान जोनोम जायाब्ला रावबो प्रभुनि रायजोखौ मोननो हानाय नङा होननानै। जोङो गोदान जोनोम जानि लोगोफोर, गोदान गोसो, गोदान बोलो, गोदान जिउ आरो गोदान गोहो इसोरनि बोरजों जों दैदेनजानानै फोरबोखौ मान होनि। अब्ला इसोरा जों बयखौबो जथेस्थ' बोर होगोन आरो जोंनि थांना थानायाव, जोंनि सिरि मोननाया, जोंनि फोरबोखौ खुलुमनाया अब्ला आबुं जानायखौ जों मोननो हागोन। दा बेनो जोबथा जोंनि थाखाय मोनसे सम। बे 2026आव जोंनि जिबनाव मा जागोन जों मिथिस'नो हाया। मा जागोन जों सानस'नो हाया। माबायदि खैफोद फैगोन जों मिथिस'नो हाया। गिलु बालु बोथोरा दिनै जोंनि सायाव आक्रमण फैगासिनो दं। जों रावबो खारग'नो हायि, रैखा मोननो हायि बे रोखोम खैफोदफ्रा जोंनि गेजेराव फैगासिनो दं। जों माबोरै रैखा मोनो? जों माबोरै बासि जानो? नाथाय जोङो इसोरनि बाथ्रायाव नांथाबबाय थायोब्ला, जों ख्रिस्ट'नियाव मोजां जिउ खाङोब्ला, जों न'खराव इसोरनि बाथ्राखौ रायलायोब्ला, जोंनि न'खराव इसोरनि बाथ्रानि थाखाय आग्लाय बिग्लाय गोजोननाया थायोब्ला, जोङो सिरि मोनोब्ला, जों फोथायोब्ला, गसंथायोब्ला, खौसे जायोब्ला, जोंहा जेबो गिनांगौ गैया। जों इसोरनि न'खर जागोन, जों ख्रिस्ट'नि न'खर जागोन, जों सोरगो रायजोआव हाबगोन फिसाफोर जागोन। मानोना फोरबोआ जों रावखौबो आलाय सिलाय गालांनो गोसो जायाखै। मानोना फोरबोआ जोंखौ रावखौबो आद्रि खालामनो गोसो जायाखै। बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों फोरबोनो होनि। जोङो बयबो फोरबोखौ मान होनि। जोङो बयबो इसोरनि फिसाफोर जानि। जों बयबो सिरि मोननि। जों आर'ज खालामनि। इसोरनि खामानियाव जों गोसो होनि। हामबायसै लोगोफोर, बे समाव बे बेलासि समाव नोंथांमोनजों बयजोंबो आं बे समाव दसे सम इसोरनि बाथ्राखौ बुंबाय। बे बाथ्राजों नोंथांमोन बयनिबो गोसोखौ फोरबोआ फोजाखांथोंसै। जोंनि न'खराव, जोंनि बेक्तिगत जिबनाव, नोंथांनि गासैबो मावनाय खामानिफ्राव, साकरि जिबनाव इसोरा बोर होथोंसै। हामबायसै। बे बाथ्राजों नोंथांनि न'खराव इसोरा गेदेर बोरखौ होथोंसै। जिसुनि मुङै आमेन। प्रेज द लर्ड। हालेलुया।